दुर्बल एबा अबस्था गैयैफोरासो कैंडिडेट लिस्ट एबा बिजाथिलाइखौ सिगांग्रो फोसावो। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि बिलाइ एबा कैंडिडेट लिस्टखौ फोसावनायखौ लानानै बे समाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फिनजाथाय होदों। बिथाङा फिनजाथाय होदों जे बे समाव बिथां उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिदों जे दुर्बल एबा अबस्था गैयै राजखान्थि दोलोफोरासो मोनसे गावबा गावनि जे कैंडिडेट लिस्टखौ एबा बिजाथि लाइखौ बे समाव थाबैनो फोसावो। मानोना बे समाव ओनसोलाव एबा जायगायाव खामानि मावनायनि थाखाय मोजां एबा जायगाफोराव हाबनो दङ आरो जाय मानसिफोरखौ बा भटार्सफोरखौ बे समाव रायज्लायनो गोनां थानायफोरासो एबा दुर्बलफोरासो बेफोरबायदि कैंडिडेट लिस्टखौ फोसावो होननानै बाथ्रा बुंथिदों एबा सिगांग्रो फोसावो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरो बेफोर हान्जाफ्रासो थाब थाब माने कैंडिडेट फोसावो जायफ्रानाखि माने अबस्थाफ्रा माने दुर्बल। दानिफ्राय कैंडिडेट फोसावनानै कैंडिडेटफोरखौ फिल्डआव खामानि मावनो सुबिदा होनो गोनां जादों आरो। बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारियारि फरायसा आफादनि जे बानजायनायाव गासै मोन 18टा माहारियारि आफादफोरा खौसेथिखौ लानानै बीपीएफ आरो यूपीपीएल नि खौसेथिखौ लानानै बे समाव सावरायबाय दं आरो जाय समाव सावरायबाय थानाय सम आरो बे सावरायबाय थानाय समावनो बिथांमोना एबा बीपीएफ राजखान्थि हान्जाया कैंडिडेट लिस्टखौ फोसावनानै बिथांमोना जे खौसेथिखौ हास्थाया एबा खौसेथिखौ लुबैया बेखौ फोरमान होनो थांबाय बा फोरमान होबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। नाथाय हाग्रामा महिलारिया बिथाङा कैंडिडेट फोसावना होनानै खौसेथिनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बेखौ बियो नाखस खालामनानै थाबाय। नाखस खालामनायानो जाहैबाय बियो होनबा कैंडिडेटखौ फोसावनाङामोन। आरो बिथाङा बुंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मोन 16टा माहारियारि आफादनि जे खावलायनाय एबा माहारियारि आफादनि जे बिथांमोननि हास्थायनाय बर' रायजो राजाफोरनि लाख बर' रायजो राजाफोरनि जे आसा एबा मिजिं खौसेथिनि जे मिजिं बे मिजिंखौ दहाय होनानै यूपीपीएल राजखान्थि हान्जाया आथिखालाव एबा दासिमहालागै बिजाथिलाइखौ फोसावाखै। मानोना बे समाव बर' हारिनि थांखि एबा थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बे समाव खौसेथि जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मोन 16टा माहारियारि फरायसा आफादा हास्थायदों। जायखौ नोजोर बोनानै बे समाव जोङो बिथांमोननि जे थांखिखौ नोजोर बोनानै दिनैसिम एबा दासिम बिजाथिलाइखौ फोसावाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बे सावरायबाय थानाय समाव एबा खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थानाय समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया कैंडिडेट लिस्टखौ फोसावनानै बे समाव गोजोन आरो खौसेथिनि बेरेखा बेखौ फोरमान होबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरो बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिबावदों जे फैगौ जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बीजेपी राजखान्थि हान्जा बीपीएफ राजखान्थि हान्जा आरो गुबुन राजखान्थि हान्जाजों जुजिलायनाया जानाय नङा। जुजिलायनाया जागोन यूपीपीएल आरो यूपीपीएलसो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरो बिथाङा बिदिन्थि होदों जे बे समाव यूपीपीएल जे बे समाव जुजिलायनाय जागोन। मानोना बे समाव थांखि लादों जे 21 मासिखौ आथिखालाव जों मोनदों आरो बेनि रासिन 25 मासिखौ जों माबायदि मोननो हागौ 30 मासिखौ जोङो माबायदिहाय देरहासार जानो हागोन बेनि थाखायसो यूपीपीएल जुजिलायनाया जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। जे बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बेबारनि बिसायख'थियाव जुजिलायनाया ओरैबायदि थासारियावसो जागोन जे यूपीपीएल जे बेसेबां मासि लाबोनो हागोन एबा 21 नि उनाव आरोबाव माबोरै 25 खालामनो हागोन माबोरैहाय 30 खालामनो हागोन बेनि सायावसो जुजिलायनाय जागोन यूपीपीएल होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आं सानो जोंहा दा बीजेपीजोंबो जुजिनांगौ गैया, बीपीएफजोंबो जुजिनांगौबो गैया, कंग्रेसजोंबो जुजिनांगौ गैया। खारन जों बिसोरखौ मोनसेखौबो फेक्टर होननानै साना, गभर्नमेन्ट दानो हागोन होननानैबो साना। बीजेपीनि मददजों गभर्नमेन्ट सालायदों थिगैनो, खिन्थु बीजेपीआ दिनै बिटिसिआव गभर्नमेन्ट दानो हानाय पजिशन गैया।
जोंनि जुजिनाया गावजोंनो इउपिपिएलआ इउपिपिएलजोंनो जुजिगोन बेनि मिनिङा जाहैबाय मा जोंनि आखायाव दा 21टा सिट जों जुदि देरहानानै दंबा बेखौ 25टा खालामनायनि जुजिगोन जों आरो जों दा 25टा देरहाखानानै दंबा बेखौ 30टा खालामनायनि जुजिगोन जों दा जोंनि जुजिनाया बे जोंजोंनो ओंखायनो जोंहा गुबुनजों जुजिनांगौ दंमोन ओंखायनो जों केन्डिडेटबो फोसावाखैमोन इउपिपिएलआ दाबो केन्डिडेट फोसावाखैमोन नेनानैथ' दङ नाथाय हाग्रामा महिलारिया बिथाङा केन्डिडेट फोसावना होनानै बे खौसेथिनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बेखौ बियो नाखस खालामनानै थाबाय नाखस खालामनायानो जाहैबाय बियो मोनबा केन्डिडेटखौ फोसावनाङामोन थारमाने जनानै रायलायलायोमोनबा बबे सिटआव सोर गेलेगोन सोर बेसेबां गेलेगोन बेखौ मोनसे सर्ट आउट खालामनानैसो केन्डिडेटखौ फोसावनांगौमोन नाथाय केन्डिडेट बिथांमोना फोसावबाय जिहेतु आं सानो हाग्रामा महिलारिया खौसेथिनि आइडियायाव गैया बेथ' जोंहा प्रमद बर'नि आखायाव डिसकासन मोनसे होबाय जोंहा खुनु आथुरबो नङा जों ओरैबायदि स्टेबल ओरैबायदि मजबुत जे लास्ट ममेन्टआव फोसावबाबो जोंहा जेबो प्रब्लेम गैया आरो बेफोर हान्जाफ्रासो थाब थाब माने केन्डिडेट फोसावो जायफ्रानाखि माने अबस्थाफ्रा माने दुरबल आरो दानिफ्राय केन्डिडेट फोसावनानै केन्डिडेटफोरखौ फिल्डआव खामानि मावनो सुबिदा होनो गोनां जादों आरो दिनै ओंखायनो बे बिपिएफनि केन्डिडेट फोसावनायखौ लानानैबो जोंहा जेबो साननांगौ गैया